खोनानाय आरो आसा खालामदों साफ्रोमबो लोमजाया साजाया इसोरनि राव फारसे ध्यान खालामबाय थानो हाथों। फै जों दिनैहाय मण्डलियारि सोद्रोमाफोरनि समाय लानायनि बिसय सोलोंलायनानै लानि। बेनो जाहैबाय जोंनि बर' गितआवहाय लिरजाखानाय। जों दिनैहाय बेखौनो सोलोंगोन दै अनजाग्रा लोगोफोर। आङो फरायनानै लाग्रोजोबनि, जिसुनि मुङै फरायनि। इसोरनि दयाजों आं जिसु ख्रीष्टनि थैनायनि रोखोमसे बाप्तिस्मा मोननानै बिनियावनो थालायै गथायनानै बिनि मोदोमनि बाहागो जानानै आं बिनि मण्डलिनि सोद्रोमा सानजाबाय। बेनिखायनो आं गोथार जिउमाया होनाय गोहोआव बरसा लाखिनानै साननायजों आरो रंजानाय गोसोजों समाय लायोदि आं गुबुननि गाहाम साननानै नेना थानानै बिदा फंबाय अननायजों आरो गावजों गाव सुखु दुखुनि बाहागो लालायनानै सोलिगोन। प्रभु जिसु ख्रीष्टनि बसआव आरो मण्डलिया खुंनाय गुबुन गुबुन आफादफ्राव आं बाहागो लानो नागारा। नाथाय मण्डलिनि जिउमायारि गोरोबज्लायनाय आरो बोलोआ बांलांनाय बायदि आं आरज गाबनायजों सानफ्रोमबो बिखौ मानिगोन आरो मानसिनि गायसननाय गुबुन गुबुन आफादनिख्रुइ बे ख्रीष्टआरि आफादखौ देरसिन साननानै बाहागो लानो नागारनाय नङा। इसोरा बोर होनानै जेसे बिबांनि आंनो बे संसारनि दोहोन होगोन एसे बिबांनि आंबो गाहाम बाथ्रा फोसावनो फोथायारि आरो गोसो गुदुं फोसावगिरिफोरनो जोंनि गेजेराव थाफाहोनो हावरियाफोरखौ आरो गाहाम बाथ्रा बुहुमाव फोसावहोनो रंजा बाजायै इसोरनो दान होगोन। आं स्रोदै आरो नखरजों आरज गाबबाय थागोन आरो इसोरा जायफोरखौ आंनो खांनो लागै होदों बिसोरनो धोरोमनि गियान होगोन आरो गोग्गो गोसो मोजां आखल आरो गासैखौबो अननायजों ख्रीष्टनि खाथियाव गुबुनफोरखौ लाबोनो आं जेब्लाबो खामानि मावबाय थागोन आरो बियो आंखौ लांनो फैयागौमानि आं सिमान लानाय बे फोथायनायखौ दिदोमै लाखिगोन। माबाफोर जाहोनाव आं गावनि मण्डलिनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायोब्ला जाय मण्डलिया खाथियाव थागोन बे मण्डलियावनो हाबनानै बिनि गुबै सोद्रोमा सानजागोन। जेन मण्डलिनि बेफोर रादाय खानायफोरखौ आं इसोरनि बाथ्रानि गुबै बाथ्राफोरखौ मानिनां सोलिनो हानाय बायदि इसोरा आंनो बिब्दि बोर होथोंसै ना अनजाग्राफोर। दिनैनि बे मुगायाव गोबां खृष्टानफ्रानो दिनै संसारनि खुंनाय बायदि मेल मिटिंफ्राव बाहागो लानो दिनै आवगायलांदोंसै। संसारनि खुंनाय बायदि मिटिंफ्राव थांनानै दिनै इसोरखौ बावगारनो हमदोंसै। इसोरनि सभाफ्राव दिनै जोंनि खृष्टान लाइमोनफ्रा दिनै थांनो बाग्रा जाबाय। इसोरनि खुंनाय मेलफ्राव दिनै जोंनि लाइमोनफ्रा दिनै बाहागो लालिया। बेयो जों मण्डलियारिफोरनि समाय लानाय दै अनजाग्रा लोगोफोर। आङो मिथिया गुबुनफोरनि बर' गितआव दंना गैया। दिनै जोंनि बर' बेप्टिस्ट चार्चनि बर' मेथाइयावहाय बियो दङ गिबि पेजआवनो, नोंथांमोना नायहैनो हागोन। दै अनजाग्रा लोगोफोर, जों मण्डलियारिफोरहा मोनसे समाय लानाय दं। जोङो बेफोरखौ जाफुंहोनांगोन, अब्लासो इसोरनि बोरा जोंनि गेजेराव थागोन दै। हामबायसै।